नुबाय नोङो सापरानो गैया सापरानो गैया नै मालाबा ट्रिसन फैबाय खेल गैया इजों ओरै गोसा मारलायना मारा साबाय नारें जा नारें हेलौ आंना होया गोजा 2 बोसोर जानोसै फैयाना दाबो मानसिया गुबबाय जाबाय होया हारसिगोन हारसिंलाय मबाइल नायबाबो बिथार सोबो आंना इन्डिया जोबनो रोङा साबसा सोबो नोंसोर बेयाव फैगोन ना जोंनाव थांगोरगोन मा गैयालै बेयाव माया न'आवसो बेयाव सिरिथार जाखोब्रा फेसबुक नामलाय थांलाय आंना मबाइलासो मैया जारु नागिराखै आं जारु नागिराखै मारा मोजां गोमाखै नोंनियाव हेलौ हेलौ karena sampedahi melemar jauh karena serudakin cara katsundung जानानै haha bro brother tol embo hello bro good afternoon bro मा होनदों हाबायाव दं नै सासेल' आं जोरै सिलिब्रिटिया थांबाय दा आंखौ नायनानै बुं फैनाय जानांगौ सिलिब्रिटि मा होनदों हाबा दं औ ब्र हाबा दं गामियाव हाबा दं नै हाबा दं गामियाव गामियाव हाबा दं ब्र गामियाव औ what do you like bro मानि थाखाय लाइभ फैदों आरो जास्ट एन्टारटेनमेन्ट just entertainment bro brother oh nah ini bro मा खालामदों नोंलाय हिंदी में बोलो टोल इंग्लिश नहीं आते हम लोग I don't know English एम बड' मा खालामदों ब्रो ओइ हेलौ टल औ क्या कर रहा है तुम नहीं खबर सबर मोजां ना औ ब्र खबर सबर मोजां गेजेरावनो बर्थमान गेजेरावनो आरोना बेनो
गेजेराव दं आरोना खबर सबर ओरैनो दङ ओजों ओंखाम जाबाय नामा ब्र लाउटर ब्लड क्या कर रहा है तुमने खाना खाया क्या बेकग्राउन्डआव देखायनाय एसे बेकग्राउन्डखौ आंबो लाइभ फुजिग्रा जाजोब्बाय इन्सटाग्रामाव केमेरायानो जालालै आंना बिदिनो आरोना बारा माबा मिडियामनि एसे ब्र साजायनाय स्टाइल आरोना मानसि गैथ'आना दा एसे खमथ' जानोलै गैलानो सिगांना गैलानो बायला डेक'रेसनफ्रा बेनोथ' मारै जाबाय सोरबा साबा दसे मोदोजी কি কৰি আছা মাদুজি ব্ৰাদাৰ মাত খাইছে নেকি অ मोजां ब्र बारा माबाबो नङा आरोना हाइबो नङा एसे मिडियाम संदों ओमफ्राय दा हरफिनदोंमोन सिगांनानो मोजां जायो मा गामि मोनलाय नोंसिना जोंना माबाफ्राव मा होनो खबर लाफिनजाबावो ना माबा सेरफांगुरि आरोना सेरफांगुरि ओरै थाइगेरगुरि सेरफांगुरि थाइगेरगुरि आरोना माधु ब्रादार কি কৰি আছা ভাত খাইছ নেকি नोंसिनालाय मामोन नोंसिनालाय मामोनलाय ब्र दखानावसो दङ आरोना ब्रादार ओंखाम जाबाय नामा ना जायाखै नोंसिनालाय मामोनलाय मेम'दो ब्र गामिया दखानावसो आरोना ओंखाम जाखोना जायाखै मद'जि आंबो खेलुयो सिख्लाफ्रा नायसोनालै मैया मामोनलाय मोनसे मानि जोंना सामथाइबारि आब' गावरिमामोननि नोंसिना सामथाइबारि आरोना मोजां ब्र मिथियो जाखांबाय भाइ जाखांबाय आरोना दा मा ओंख्रि मोनजाखो उसुर मामाय लागाव परिबल उसुर मामाय खालि बांद्राय दां इसोर बोले थायो थोबायना जाबाय जुनाथन बायदि जानो सोलों मा बे ओंखाम जागोमा फिथाखौनो जायो गोथाव ब्रादार दखानावसो आरोना ओमफ्राय हाबायाव दिनैसो जाजेननाय नामा आं बिनि बिदा ब्र दिनैसो जाजेननाय हाबाया माबासो आरोना आरमंगलसो लाबोनाय ना लांनाय ब्र माबानायसो ब्र
गय माबाबाय दं बेयावनो पन्सास गांनै बिबावलै माने गांसेल' दं नै गांनै सिङाव नुदा आङो गैया बेसेबां खालामनायसो बेसेबां खालामनाय थादों र' साहासो लोंनायब्रा लाजोबदो आंना दंखायो नै बेसेबां नुनो नायाखैना बे बुस्थुआथ' जौसोमोन ना जेबो नङाना लिखो नामा हौवा गोदानखौ खिथालायनो ओइ उसुर हौवा गोदान खिथाजायालै थांजोब्बाय सारना अह'नो औ ब्र' लोगोफोरखौ सापर्ट खालामना होदो भाइ औ लोगोफोरखौ आरोना नोंनिखौ आरोना ब्रादार जागोन र' साब्रै होलाना मानसियानो जालांबाय होदो माबानानै दं Good morning.
Mana tu? Lagi ni. Tadi. Ini mana? Ni. Ini malah ni macam apa ni sini? Macam mana? Dah jangan seru ekor. Ikan wih. Seru. Macam ni je. Ya, kita siapa tahu. Lai. Senang nama pulang. Ini. Nunggu ni. Suci beli. Ini suci. Dan wih. Sudah kera. Kalau kau nama? Maja dengli. Ah ya le. Ang sir. Sirra. Ya. Ada Wisnu ilmu ada. Sik lawan mana? Apa pada? Baju balik ah. Kamu dah. Kerana. Hai. Kerana jangan lagi. Bunyi sana ini. Iya. Kiri mana lagi? Kiri. Berarti satu ayu. Ini saya sedang. Kesian ni. Tad baitla jadi siliat ini. Tad baitla jadi siliat ini. Memang lah dah. Baik kau sini. Ini seorang. Mat lurah. Boleh? Sini. Alu guna ko. Ang bat gulai. So dai di ko kham kham bal lagam ni. Awete. Rumah dah ke picit. Juni. Kamu dah. Buran dulu sih nanti. Juni. Udah.